इयाव दंमोन ए बायजोब्बाय सेस मा जाबावगोन दा हनै मावगासिनो बिथाङा मावगासिनो बेसारा दुखुजों जाला ओंखामखौनो जालायाखै हरनिफ्रायनो फाग्लाया फाग्लासो जागोनलै थेर बेथेर हनै माइ बस्थायाबो सेस माइ बस्था ना मायो नै न' लुनो होननानै सिमेन्ट दोननायाबो सिजोब्बाय दा माजों लुबावगोन जोंहा बेसेरा गस्ला लंपेन्ट सेस मा जाबावगोन जोंहा नै गय दंफाङाबो नै गय दंफाङाबो जजोब्बाय नै गय दंफाङाबो ओरै नांथालाबायना दं नै जेरैबो जलाजोब्बाय गय दंफाङा जेन थेन दासो बोखारजोबनो हाबाय दासो नै